ओइ बोरो नोंनि समायखेरा लानाया हो बोरो नोंनि दिनै आंखौ नागारा आंखौ नेवसिया होननानै समायखेरा लानाया दिनै मा जाखो दिनैनो आं मानो हरखाबै नेवसिनो सानखो आंनि अननाया नोंनि थाखाय थोजासे नङामोन नामा मानो सेरथाखा नों बुं नोंनो बुंदोंमोन आंनिफ्राय अननायनि अनगा आरो जेबो नाङा नाथाय दिनै बेफोर मा जाजोबखो मा जाखो दिनै बेफोर बेनोमोन नामा नोंनि जिउ जोबजासिम आंजों अराय सम थागोन ना नंखाय रावजों नों आंखौ दिनै थगायनानै आंनिफ्राय जेबो मोना आंखौ दुखु होनायनि अनगा नों जेबो मोना आंनिफ्राय